Good morning guys, खुलुमबाय खाम्फा बरगयारि सारनि लेटेस्ट खौरां आपडेट्स आं होनो थांगासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेनि सिगां जे सासे दैदेनगिरिया ओरैबायदि होनदों प्रमद बर' सारखौ, जों लाबोनाय खामानिखौ फिथा हायैनो प्रमद बर' सारनि 5 बोसोर आयुआ थामसा जोबनोसै समसिम फैबाय। मावथ्र' हाला, हाख'नो हाला, बिथांमोना जेबो गोदान खामानि मावाखै होनदों। लोगोसे 100 दिननि गेजेराव सुइजारलेण्ड जाय बिटिआरखौ बानायनो नागिरदोंमोन बेनि सायाव माबादि गाग्लोबदों बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। थारैनो प्रमद बर' सारा गावनि थांखि बादियै 100 दिननि गेजेरावनो बा नैबे थाम जोबनोसै समसिमाव बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायमारनो हागोन ना हाया, बे जोंनि गेजेराव प्रश्न। नाथाय नैबे सासे दैदेनगिरिया बिथांखौ बे खोथाखौ लानानै ओरैबायदि गाग्लोबदों नोंथांमोना नुनो थांगासिनो दं। लोगोसे जे दिनै बिपिएफआ जा मावनांगौ मावबाय आरो लाबोनांगौ लाबोखाजोब्बाय खामानिफोरखौ, नाथाय बे खामानिखौ मावख'नोनो हायाखिसै प्रमद बर' सारा। आरो बेखौ बिथांमोना स्पष्ट भाबै क्लियारलि फोरमायनानै होदों। दा आरो बे खामानिफोरखौनो फिथा हायैनो बिथांनि 5 इयार्स थार्मसा जोबलाय लांसै होनदों। दा अब्ला बिथाङा फिथा हानायाव जुदि 5 बोसोरा थांसैब्ला होमबालाय गोदान जेबो मावाखिसै नामा? ना मावनांगौ बिथाङानो गैलामोन नामा? दा बे खोथाया क्लियार। अब्ला नोंथांमोना नैबे दैदेनगिरिया मा बुंदों बिनि सायाव गोख्रोङै मा राव होनदों बेखौ नायलांदो जोबजासिम। लोगोसे खाम्फा बरगयारि सारनि खोथाखौबो आङो जोबनाय फारसे बुंहैसै। फैबाय थानाय 2025 सनाव जानो गोनां बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव जोंनि इयुथआ गोख्रों दायित्व लानानै खामानि मावनो हागोन आरो सालबारि डिस्ट्रिक्टआ जोबोद गोख्रों। सालबारिनि सिङावहाय मोननै जोंहा समस्ति दङ, मटनगुरि आरो सालबारि। मोननैयावबो 2025 सनाव जोङो बिराद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो जोंनाव बियो मोनसे बिराद गिदिर मोनसे कनफिडेन्स जोङो दिनैनि मिटिंनि गेजेरजों जोङो मोननो हादों। इउपिपिएल सरकारा बेसेबां जौगानाय खामानिखौ मावदों होननानै बुंनो इउपिपिएल सरकारा जौगानाय खामानि मावदों होननानै बुंनोथ' समायहा। बिथांमोनाथ' बुंदोंमोन 100 दिन टाइम बिदोंमोन आरोखि। जेब्ला बिथांमोना सरकाराव फैदोंमोन, सरकाराव फैग्रोमोना 100 दिननि मादाव दानि आथिखालनि सीए प्रमद बर' बिथाङा गावनि निजिनि भाषणाव बुंना लादों आरो जे 100 दिननि मादाव सुइजारलेण्ड बायदि बिराद मोनसे समायना खालामगोन, ओरैबायदि डेभेलप खालामगोन, रायजो राजाफोरखौ सानाव नुनाय सिमां बायदि सिमां नुहुरदोंमोन आरो बिथांमोना। खिन्थु दिनै फैयै बिथांमोननि सरकारनि समा जोबफैबाय। 5 बोसोर जानोसै। 5 बोसोराव बिथांमोना श्रीरामपुरनिफ्राय लानानै आप टु उदालगुरिनि 5-9 सेरफासिम मा खामानि मावखो जोङो नायोबा बिथांमोननि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायखौ जोङो दिनै जिर' होनना बुंनांगोन। जेरावबो एग्जाम्पल नागिरनानै मोना। बरन्स बिपिएफनि दिनाव मावनाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, लामा दालां बायदिसिना सरकारि अनुष्ठान बेफोरखौ फिथा हानायावनो 5 बोसोरा जोब्बाय आरोखि बिथांमोना। बिपिएफआ मावनाय खामानिखौ फिथा हायैनो 5 बोसोरा जोब्बाय। गावसोरो गोदानै मावनाय जेबो खामानि जों दिनैनि तारिखाव जों नागिरना मोनाखै आरो रायजो राजायाबो बिथांमोना मावनाय एग्जाम्पल जोङो दिनै नागिरनानै मोना आरोखि। नाथाय इउपिपिएल दोलोआ बे बिथिङाव बुंबाय थायो बा बिपिएफ दोलोआ माखासे जेबो खामानि जौगानाय मावनो हायाखै बा जाख'नाय खामानि मावदों होननानै। बिपिएफआ जुदि थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखैब्ला आं इउपिपिएलनि लिडारफोरखौ सोंदों आरोखि, प्रश्न खालामदों। बै क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुनाय? क'क्राझारनि CITखौ सोर लुनाय? मेडिकेल कलेजखौ सोर लुनाय? जायगा दायो गोबां मेडिकेल गायसननाय जाबाय, बेफोरखौ सोरनि समाव लुनाय? गोबां जायगायाव गोदो दालां गैयामोन, बै दालांफोरखौ सोर लुनाय? हाग्रामा ब्रिजखौ सोर लुनाय? आइपलि दालांखौ सोर लुनाय? गोबां स्कुल कलेजफोरखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। बेफोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ सोर खालामनाय? सोरनि दिनाव मास्टारफोरनि टिचार्सफोरनि एपइन्टमेन्ट जादोंमोन? गावसोरनि दिनाव बेसेबां मावखो? दिनैथ' जों आसि बिजौआव सानबानो मोनो बिथांमोननि दिनाव मावनाया बुंनाया बारा जादों, मावनाया खिन्थु बिग जिर' होननानै जों बुंनांगोन आरो। गामि ओनसोलाव हाबनोनो हायामोन, बलेर' गंसे खारनो हायामोन, दिनै एम्बुलेन्स गंसे हाबनो हायामोन। दिनै गामि खना खनला जेरावबो पाक्का लामा जाबाय। बेयो सोरनि दिनाव जानाय? गावसोरनि दिनावथ' जानाय नङाना।
दिनै बिथांमोना फिथा हानायावनो 5 बोसोर टाइमा बारलांबाय बिपिएफआ मावनायखौ फिथा हानो हागौना हाला बिसोरो ओरैबायदि खामानि मावना गालांबाय बिपिएफ सरकार थानाय समाव दा बेखौ फिथा हानायावनो बिसोरो 5 बोसोर बारलांबाय गावसोरो गोदानै जेबो सानखांनो हादिया आरो गोदानै मावनो हादिया मावनाय समाव अलरेडि जोब्बाय आरो फैयै फैयै एज ए एचिभमेन्ट हिसाबै जों नायोबा बिथांमोननि मावनाया दिनै बिग जिर' जाफैबाय आरोखि इउपिपिएल दलनिफ्राय सोरबाफोर एमसिएलएफोर रिजेक्ट होगोन होननानै नोंथाङा बिबुंथि होमारगोन नामा थारैनो दाखालिथ' अलरेडि आं बुंनायनियाव सासे होबायना जों जुदि अके होनना बुङोबा येस होनना बुङोबा साब्रै गाबोननो बारफैयोब्रा दा जोङो येस होनथ'यैखाय बिथांमोना नेथ'नानै दङ जों जुदि गाबोन येस होनना बुङोबा टिकेटआ कनफार्म होनबा 5-6 एमसिएलए इएमआ गाबोन बारबोनो नागिरदों दा जोंनिफ्राय जों दासिमबो माने जोंसो सानना नायबावदों कनफार्मेशन होथ'वाखै जों येस होनबानो गाबोन बारो नोंथांमोना नुदों जे बिसिनि भिसिडिसि चेयारमेनफ्रानो खारगासिनो दं आरो मोनसे आसुरित जाथावना खोथाया बेसो रुलिं पार्टियाव थानाय एमसिएलए मानो खारदों रुलिं पार्टियाव थानाय भिसिडिसि चेयारमेना मानो खारदों मा कारन दं बाहाय रुलिं पार्टियाव थानायथ' खारनाङा ना बिरोधि पार्टियाव थानायासो खारनांगौ रुलिं पार्टियाव थाखानाय एमसिएलए भिसिडिसि चेयारमेना जुदि गावसोरनि मावनायनि सायावनो जुदि सेटिसफाइ नङाबा गावसोरनि लिडारशिपनि सायावनो बिथांमोना दिनै गोजोननाय गैया आरो बिसास गैयाबा साधारन रायजो राजा भटार रायजोनो इउपिपिएलआ दिनै मा होगोन सरकार हिसाबै मा होनो हागोन बिथांमोना एमसिएलएखौनो सेटिसफाइ खालामनो हायाखैबा भिसिडिसि चेयारमेनखौनो सेटिसफाइ खालामनो हायाखैबा मिउनिसिपाल नैबे मोनसे पिक्सारखौ आं होनो थांगासिनो दं बे फट'खौ नायग्रोबानो जाबाय बिपिएफनि सासे एमसिएलए मुनमुन बायद'जों खाम्फा बरगयारि सारजों मैया 26 थारिखआवहाय फट' लालायनाय बर'दिन बोथोर दिन जायखुन जाया लोगो हमलायनाय गुसु बोथोर दिन बे पिक्सारखौ नुनो मोन्दों दैदेनगिरिफोरनि माखासे बिथांमोनखौ जोङो क्लियारलि मोनदाङाबाबो बिथांमोननि माखासे ससियेल मिडियायाव फैनाय फट'सफ्रानो जोंनो इन्डिकेट खालामना होयो जे बिपिएफनि सासे एमसिएलएजों बिथाङा लोगो मोननाय माने मा बिजेपियाव थांनाय बहाबा थांनायखौ जों दासिमबो बुंनो हाया आरो थाङाबो जानो हागौ पलिटिकेलाव गोबां डिप्ल'मेटिक पलिसि आरो गेम थायो आरो दिनै बे पिक्सारनि गेजेरजों क्लियार जाबाय बिपिएफनि सासे गोख्रों मावथि आइजो मावथि एमसिएलएजों लोगो हमलायनाया बिथाङा दासिमबो बिपिएफआवनो दं बिपिएफनि फिरफिला सिङावनो दं होननानै स' बिनि सायाव प्रपार नलेज दंबा नोंथांमोना आरोबाव कमेन्ट हरबावनो हागोन स' एसेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ